आं नोंनि सायाव जोबोद गिदिर गोरोन्थि खालामफ्लांबाय रोदोम। नोंखौ आं जोबोद दुखु होनाय जाबाय। नाथाय आं दिनैसिमबो नोंनि अननायखौ बावनो हायाखै। नों थाथ'दो दे, आं थांग्रोसै। दा कल खालामगोन आं। जागोन दे। ओइ माया, नों मा सानदों? बेफोर मालानिफ्राय सोलिगासिनो दङ? मालानिफ्राय सोलिबोगासिनो माने? सोरमोन बियो? बेयो आंनि लोगोसोमोन। लोगोजों बेफोरबायदि गोबालायनांगौ नामा? अ, लोगोजों गोबालायनो मोना नामा? आच्छा, नोंहा मा उसुबिदा जादों? नों गावखौ मालाबा सानफैदों नों मा लेभेलाव दङ? दिनैसिम 5 बोसोर जाबाय आं नोंजों रिलेशनशिपआव थानाया। नों मालाबा आंखौ खुसि खालामफैनो हादों? होमबाबो नोंजों दिनैसिम रिलेशनाव दङ। बेफोरबायदि फिसा फिसौ खोथाखौ लानानै जानला-मोनला दाबुंलाबाय आंखौ फोथायोबा। फोथायनायनि बाथ्रा बुंदों। खोनाबोगासिनो दं आं। नोंसोर सानैनि गेजेराव मा सोलिगासिनो दङ आरो नुबायबो। नाथाय बिदि होननानै नोंखौ आंनि जिउनिफ्राय गोजान जाजानो लुबैयाखै माया। अ, खोनाबोगासिनोबालाय, नुबोबायबालाय आरो फोथायाबालाय माथोबाव। दिनैनिफ्राय नों आंखौ मोननो दास्रायसै। नोंजों आंजों जेबो सोमोन्दो गैला। आंनो जेबो नाङा रोदोम, खालि नांगौ नोंनि अननाय। रां रुफा, थाखा फैसा बेफोरलाय गासिबो समजों लोगोसे जाजोबगोन। खालि नोंल' आंखौ आंगोनि अनजालि महरै गनायनानै लादो रोदोम।
हाब आदा मा सिन्था जाबाय थाखोब्रा माबाफोर जादों नामा होद थाथ'दो नोंहा मालिकनि फिसालाया बबावबा इन्टारभिउ दंनो दोनलांनांगौनो थाथ'दो नोंहा थांसां माया न' लादो रोङा दा मा नांगौ बायना लाबानो जाबाय जागोन दे नै बेलाय मारै जालायखो बेथ' रोदोमनिसो गार्लफ्रेन्डमोन बेनिखायनोसो दुखु जादोंलै दहाय मानसिया दा इन्टारभिउखौ मोजाङै होबानो जाबाय जागोन दे माया थाथ' होमबा आं थांसै दे मैखोम बिदिजों माब्रै जागोन बेयाव नोंनि लाइफनि खोथा दङ खमसे खम नोङो इन्टारभिउखौथ' होग्रोनो हायोना थ' मैखोम समा बारा गैला नों इन्टारभिउखौ हैग्रो नङाबा नोंनि साननाय आरो बिमा बिफानि सिमां गासिबो फेलें जाजोबगोन सहैबाय नामा मैखोम दिनैनिफ्रायनो आंनाव कल दा खालामसै नोंजों आंजों जेबो सोमोन्दो गैला मा होनखो नों मैखोम नोंगौ नों थारखौनो खोनादों आं गासिखौबो मिथिजोब्बाय आंनि सिगां नों सोरजों रिलेसनाव दंमोन मैखोम मायालाय मालानिफ्राय नोंनि गार्लफ्रेन्ड जालायखो रोदोमजोंसो रिलेसनशिपआव दंमोन माथो बेलाय नै 3 बोसोरसो जाबाय जानांगौ बिसिनि रिलेसनशिपआ राहुल गारिया लाखि मानो मैखोम नों लाखिल' The number you have dialed is currently busy. Please try later. आंनिया गोरोन्थि जाबाय आं मा खालामफ्लांखो
रोदोमखौ आं बेफोरबायदि दुखु होनाङामोन। ओहो, जानाय नंला। आं रोदोमनियाव निमाहा बिनांसिगोन। नाथाय रोदोमा आंखौ निमाहा होगोन फा? ओहो, जेरैखि जाया रोदोमखौ आं आंनि खालामना लाफिननांगोन। र' फनखौनो खालामहरग्रोसां। हाय सिस्टार। नोंबो आंखौ सिनाया आरो आंबो नोंखौ सिनाया। जियानो जा आं आंनि सिनायथिखौ होग्रोनोसै। कारिगाव गामिनि आर्मि अफिसार अनिरुद्ध बसुमतारी आरो अनसुलि बसुमतारीनि नायल' जाल' सासेल' फिसाला, मुङा आंनि अरन बसुमतारी। आफाया 6 बोसोर सिगां गारि एक्सिडेन्टजों जोंखौ नागारनानै बे बुहुमनिफ्राय आनज्रायलाङो। दा जों आइजों आंजोंल' दं। आइया आफानि पेन्सन मोनो आरो आंबो फिसा साख्रि मावो। खुनु जेनिबो टेनसन गैया, न' बां बारि बागान ग्रोम ग्रोम। नों सानदों नङा होमबा बेफोर बाथ्राखौ आं नोंनो मानो खिन्थादों? आंना आइया बैसो जाबाय, सामफ्रामबो बिहामजोनि दावराव जाबाय थायो। ओंखाम जाया दै लोङा बोराबनानै थाबाय थायो। गोबांबार बिहामजो नायबाय, एखमबा आइ फसायबा आं फसाया, आं फसायबा आइ फसाया, बेफोरबायदि गोबांबार जाबाय। नाथाय नों दिनै आइनि नोजोरावबो आरो आंनि नोजोरावबो फसायजानाय सासे सिख्ला। नों साननो हागौ बिमायालाय मबाव नुनायनि फसायलायखो, खेलायदोंसो। ओहो, खेलायाखै। 3 घन्टासो जाबाय आं नोंखौ बैनिफ्राय नायहरनानै खेल खालामबाय थानाया। बिहामजोखौ मोनबायना आफा? हाबाब हाबाब, मोननायालाय मोनबायमोनलै आयै। वाट्सएपआव हरदोंमोन आं, नायलाय नायलाय फसायना फसाया नायलाय। मा वाट्सएपआव हरबाय आफा? र' नायनि। बोरो आंना बिहामजोआ माबायदि जागोन नायथारसै आं। जाथारबाय आफा, आं फसायथारबाय, लाबोथारदोल' नोङो। दे जागोन दे आयै, लांगोन दे आं। दिनै लाफाखासिनो नामा आफा? हरनाय बिहामजोजों आं एसे रायलायनि। रायलायथ'वाखैलै आयै, र' दासो रायलायनो नागिरदां। मा दासो रायलायनो नागिरदों? दाथ' नों आंनि सोमोन्दै गासिखौबो मिथिजोब्बाय। दे दानिया नों फोरमायदो। दे आं हमदांनो हाबाय, न'खरनि माबा मोनसे टेनसन दं जानो हागौ। खमसे खम नों बे जायगायाव 3-4 घन्टासो जाबाय। मोजां मोननाय दंमोनबा दासिमाव बेयाव सफैनांसिगौमोन। दा बेखायनो आं हमनो हाबाय नोंनियाव मोजां मोननाय गैया। आइया दानो लांफाखानो थिनदों, नों जुदि राजिब्ला दानो लांफाखानोसै आं। मा होनो? दे बुंदो। हारे ओइ, जेबो बुङालासे मानो थांखो? रथ'ना। नंगौ, जों नोंखौ फसायबाय। नों सम ला, बेयो आंनि कन्टेक्ट नाम्बार। नों जुदि अकेबा गाबोन नों बेयाव फैगोन, आंबो नोंखौ बे जायगायाव नेबाय थागोन।
आंना आइया बैसो जाबाय सानफ्रामबो बिहामजोनि दावराव जाबाय थायो नाथाय नों दिनै आइनि नोजोरावबो आरो आंनि नोजोरावबो फसायजानाय सासे सिख्ला नंगौ जों नोंखौ फसायबाय नों सम ला बे आंनि कन्टेक्ट नाम्बार नों जुदि अकेबा गाबोन नों बेयाव फैगोन आंबो नोंखौ बे जायगायाव नेबाय थागोन आयै ओइ बबेयाव थांखोब्रा बिलाय ए आयै ओंखाम खुरदो उखैबाय जानोसै नोमाया बुरिबाय संनो हाला खावनो हाला जानोबा ओंखामा संनानै जा जायाबो लोङाबो आङो आयै नों जेबो सिन्था दाखालामसै नोंना बिहामजोआ बेनो जाखासिगोन फाक्का गाबोन फैगोन बियो र' आयै सोरनिबा नाम्बार गोदान फन फैदों आं माया बुंदों सोर माया जाखो आं सिनायासै दहाय नों जायजों बिमानि बिहामजो लांनो होननानै रायलायदोंमोन आं बे माया मा माया नोंनि मुङा माया ना माया माया नोंनि मुं जागोन माया गाबोन नेनानै थाबानो जाबाय मा फैमानसै ना होमबा औ थांगोन दे आं नेनानै थागोन फैबानो जाबाय मा होनखो आफा मा होनखो बिहामजो जागोन मा होनखो आं खादोंमोन आयै नोंहामजोआ गाबोन फैगोन होननानै गाबोननो लाबोफाखासिगोन आङो नंगौ आफा नंगौलै आयै हामथारबायहाय दे होमबा नों थाथ' दे आफा दे दहाय अनलाजों जानो होननानै दाउ बेदर लाबोखानाय दङ गासिबो रेडि जोबखा बेखौनो गोथाव संनोसै आफा दे नों थाथ' दे जागोन दे आयै दे आंहालाय बिहामजो मोननोसै दिं थिक थिक दिं हाब आदावरन दिनैलाय मा इसिबां खुसि खुसिथारब्रा नै फंबाय माथो नोंसो औलै आदा नोंनि बेवाइ लोगो हमनो लिंहरदों गोबावथार जाबायना लोगो हमाया फै फंबाय दसे जिराय फै आंबो नोमबाजैखौ नेगासिनो दं दाबो सफैया हाब नंगौ नामा आदा हा मबाइलावलाय माखौथो नायनानै खुसि जाबाय थाखोब्रा आदा नोमबाजैलै फंबाय नोमबाजै बोरो बोरो आंबो नायनि न' फंबाय नाय नै बेलाय माथो मायासो औ फंबाय बेखौ मायानो होनो नों सिनायो नामा फंबाय हाबाब आदा मानो सिनाया जानो मोजाङैनो सिनायो आं बेखौ नोंनि मैयानि बुंनाय रावफोरा आंनि गोसोआव सौग्रावफैबाय थादों हरसे उन्दुनोनो हायाखै नों थार खोथाखौनो हमदांदों थारैनो आंहा रावबो मोजां मोननाय गैया आरो नोंनि मैयानि बुंनाय रावफोरा आंनि मोन्दांथियाव गासिबो गोरबोनिफ्राय बुंनाय राव बेनिखायनो आं गासिखौबो बावगारजोबनानै नोंनि जिउनि लोगोरि जानो फैबाय अरन नों आंखौ निमाहा होदो माया बे जोनोमाव आं नोंजों संसारखौ जानो हानाय नंला
हायोबा नों रोदोमजोंनो थांफिन माया। हाबाब आदा मानो सिनाया जानो मोजाङैनो सिनायो आं बेखौ। आंनि लोगो रोदोमजोंसो गोबां बोसोर गोसथोलायदोंमोन बिसोर। उनाव गावसोर मा जालायखो रोदोमखौ गारनानै आं जाय मालिकनि गारि सालायो बेनि फिसालाजोंसो गोसथोलायबाय। बेबो मैया मोनथिनानै साख्रिनि इन्टारभिउ होनो थांनायानो बंग' जाना होबाय। आंबो हठात खिथाफ्लांना होगारफ्लांबाय। नै दाबो नोंनो खिथाफ्लांगारलायबायसो आंहा। जारलासो जानोसैलाय। जेबो जारला जाया फंबाय। मारैबा नोंखौ लोगो मोनफ्लांनानै जोबोर मोजांसो जाबाय आंनि थाखाय। जुदि बियो इसिबां गोबाव बोसोर मोजां मोनलायनायखौ गारनो थांनो हादोंबा सानसे आंखौथ' गारना थांनो हागौ। थोद जानाय नंला। आरो बिबा मा जादों मा जायाखै इसिबां गोबाव मोजां मोनलायनाय खोथा। हाय फंबाय नों आंनि मेगनखौ बेखेवना होबायलै। नङाबा जारलासो जासिगौमोन आंना संसारा। लाबोफाखाबायना आफा बिहामजोखौ? गैयालै आयै नोंहामजोआ फिसाइ गोनांखासो। मा फिसाइ गोनांखासो? औलै आयै। हे खाफाल बिहामजोखौनो मोनगोन ना मोनला आंलाय? मोनगोनलै मोनगोन आयै र' नागिरबावनां। मा बेबायदिनो सिरि थाबाय थानोसै? हरखाब जे लेंहरदों। नोंनि खोथा जोबोद गोसोखांबाय थादोंमोन बेनिखायनो। दिनैसो हरखाब जे आंखौ गोसोखांदों। मा बयफ्रेन्डजों माबाफोर दाय जादों नामा? दाय? मा जादों? मानसिनि जिउआव गोबां गोरोन्थि जायो रोदोम। आंनि जिउनि सबसे गिदिर गोरोन्थियानो जाबाय नोंखौ दुखु होनाय। नोंखौ नागारनानै थांनायनि उनाव बेजों आंजों मोजां मोनलायनाया मोजाङैनो सोलिदोंमोन। नाथाय बेयो हरखाब आंनि मोजां मोननायखौ बुजियासै। दा बेनिखायनो बेजों आंजों जेबो सोमोन्दो गैला। आं नोंनि सायाव जोबोद गिदिर गोरोन्थि खालामफ्लांबाय रोदोम। नोंखौ आं जोबोद दुखु होनाय जाबाय। नाथाय आं दिनैसिमबो नोंनि अननायखौ बावनो हायाखै। अननाय, नों गारना थांखांनायनि उनाव आंनि जिउआव मा जाथाय जालांखो
नोंथ' जेबोखौनो मिथियासै। बे समाव आं सानदोंमोन मायाया आंनि अननायखौ गोसोखांना फैफिनगोन, आंनि दुखुनि मोदैखौ हुगारफैगोन। नाथाय आंनि गोसोनि हास्थायनाया जाफुङासै। दिनैसो बेसेबा गोबावनि उनाव आंनि अननायखौ गोसोखांनो हाबाय नों। आंनि जिउआव नोंसो फैग्रोदोंमोन माया, अननायखौ नोंसो फोरोंग्रोदोंमोन। जायखौ आं मोजां मोनदों, जायनो आं अननायखौ होदों, बेखौ आं माब्लाबाबो गोरलैयै बावनो हाया। नाथाय नोंथ' बेसेबांबा गोबाव समनि मोजां मोनलायनायखौ गोरलैयैनो नागारनानै थांनो हादों। बेनो नामा दानि जुगनि मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआ? अननाय आरो मोजां मोननाया बायनानै मोननाय जिराद नङा माया, नाथाय नोंनि अननाया दिनै फालांगि महरावसो नुजाबाय। आंखौ निमाहा हो रोदोम, आं सानस्लाबनो हायैयाव गोरोन्थि मावफ्लांबाय। दे ना रोदोम, गासिखौबो बावगारजोबनानै सिगांनि बायदि अनलायनानै थाफिनसै। आरोबाव गोदानै मोजां मोनलायनायनि हाखराव गाब्र'नो सानाखै आं माया। मोजां मोननायनि लामायाव आगान होनानै दिनै आं गावनि जिउनि दावबायनायखौ खोमानानै लानांगौ गोनां जाबाय आं। सानबेसे बिब्दि जाया लोंना थाबाय थानो सानखो नों आगै? मालाय गोसो गैयैखौ हास्थायब्ला मालाय माब्रै मोननो? गोसो मोननैजों गोरोबलायाबा अनलायनाया अरायसम थाया आगै। बेनिखायनो नों बे सिख्लाखौ अरायसमनि थाखाय बावगारनाया मोजां। आब', आं बेखौ मानो बावगारनो हायै जाखो? आं खालि बिनि रावखौल' गोसोखांबाय थायो। आं बेखौ बावगारनो हानाय नंला आब'। नों बेखौ बावगारनांगोन आगै। नों नोंनि देहाखौ नायाखै, मा अबस्था जालांखो। बिमा बिफा गैयै न'खर, जुदि नों माबा मोनसे जायोबा जोंनि न'खरा मा जालांगोन, इयुआ मा जागोन, नों बेखौ सानाखै? मा जाखो आगै? आगै मा जाखो? खर' गिदिंनाय मोनदों आब', बिगाबो जानाय मोनदों आब'। सामफ्रोमबो जाया लोंना थाबाय थानानैलाय माबोरैथो खर' गिदिङा जानो? थौ सिखार आगै। दे बाव उन्दुथ' आगै। र' आगै, आं मुलि लानानै फैनि। 아무
Ang jangan dibunuh Hwsrang. Abul. Abul. बियो जुदि खेबसे गारनानै थांनो हादोंब्ला बियो आंखौ हाजारबा गारनानै थांगोन